दिनै 10 जुलाइ खालारनि बेलासिनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव गोजोनथाव खौरां। BTRआव ना फिसिग्रा आबादारिफोरनि थाखाय। BTRआव ना फिसिग्रा सा 500 आबादारिफोरनो 1 लाख रांनि अनसुंथाइ। बोसोरफ्रोमबो फालिबोनाय बायदि देग्लायबो मुसलपुराव नेशनेल फिश फार्मार डे फालिनाय जादों। फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय मुसलपुराव खुंजानाय नेशनेल फिश फार्मार डेआव खौरांगिरिफोरनि सिगाङाव दिनै BTRनि गासैबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय गोबां बिबुंथि होनायजों लोगोसे जुनार फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बुङो दि BTRआव ना फिसिग्रा सा 500 आबादारिफोरनो 1 लाख रांनि अनसुंथाइ होनो थाखाय थाम-थिम होननानै। नैथियाव आबखारि बिफाना एक्साइज डिपार्टमेन्ट गोबां बिबांनि आयेन बेरेखा गुबुन हादोरारि जौ जब्द खालामदों। सिलचर आरो बरखलानि आबखारि बिफाना मोनसे आन्दोआरि फोरमायथिनि सायाव बिथा खालामनानै आसाम मेघालय सिमानि जालापुराव गंसे ट्राकआव सिग्रोमनानै मोन 70 कार्टन गुबुन हादोरारि जौ जब्द खालामनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे ट्राकआव मुलि आरो हार्डवेरनि दिहुनथायफोरनि गाहायाव जौखौ मेघालयनिफ्राय मिज'रामसिम लांबाय थानायावनो आबखारि बिफाना जालापुराव जब्द खालामो। बे जौनि बेसेना खमैबो 4 लाख रांसिम जानो हागौमोन होननानै मिथिहोदों आबखारि बिफाननि सामलायगिरि शान्तनु हाजरिकाया। आयेन बेरेखा गुबुन हादोरारि जौजों लोगोसे ट्राकनिफ्राय बोखांनो हानाय मुलि आरो हार्डवेरनि दिहुनथायफोर आरो ट्राकखौबो जब्द खालामनाय जायो। आयेन बेरेखा जौ जगायनायनि अजदआव ट्राकनि ड्राइभार खाथिगार तारापुरनि सुफियान आलीखौ खानाय जायो। थामथियाव आसामनि दैबाना होबथानो आरो बान्दो बानायनायाव सोरखारा बोसोरफ्रोमबो 2,000 कौटि रां बाहायो। कंग्रेस MP राहुल गान्धीआ आसामनि गिख्रंथाव दैबाना जानायनि दायनिगिरिया मिरु सोरखार आरो आसाम रायजोनि BJP सोरखारानो होननानै बुंदों। बिथांनि बिब्दि बुंनायनि सायाव फिनजाथाय होनानै दै फुंखा बिफाननि मन्थ्रि पीयूष हाजरिकाया बुङो दि कंग्रेसनि खुंथायनि समाव दैबाना आरो हा खुरखानायखौ होबथानो बोसोराव मात्र 250 कौटि रांल' बाहायदोंमोन। नाथाय जों मिरु सोरखार आरो आसाम सोरखारनि रांखौ फ्राय 2,000 कौटि रां बाहायदों बोसोरफ्रोमबो आसामनि दैबानाखौ होबथानो थाखाय। आरोबाव बिथां हाजरिकाया बुंबावो दि कंग्रेस सोरखारनि समाव 250 कौटि रां आरो BJP सोरखारनि 2,000 कौटि रां। बेयावनो जोङो मिथिनो हायोदि फारागथिया बेसेबां। ब्रैथियाव मा जाहोननि थाखाय साख्रिनि आनजादनि नियमखौ सोलायनाय जाखो? जोङो मिथिगौ दि 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड आनजादनि खालारखौ समबाराव आसामनि CM हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों आरो बे आनजादा APSCनि नियम बायदि जागोन होनना बिथाङा फोसावदों। नाथाय आसाम जातीय परिषदआ मंगलबाराव खौरां मेलनि गेजेरजों फिनजाथाय होनानै बुङो दि थिसनथाइ आनजादा जानो गोनां मात्र दान मोननैल'सै। हरखाब आनजादनि नियमखौ सोलायनाया गनायजाथाव नङा। आसाम जातीय परिषदनि आफादगिरि लुरिनज्योति गगৈ आरो गाहाय नेहाथारि राजु फकना बुङो दि रायजो सोरखारनि 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि एप्लाइ खालामनाय जोबनायनिफ्राय 6 दाननि उनाव CM हिमन्त बिश्व शर्माया समबार मोनायाव हरखाब आनजादनि सोमोन्दै माखासे फोसावनाया साख्रि गैजायै लाइमोनफोरनि थाखाय मोजां नङा आरो बुंबावो दि बेफोरबायदि नियमजों आनजाद खुंनानै सोरखारा गासैबो थिसननाय बिखान्थिखौ गोबाव सम खालामनो नागिरदों। जोङो मिथिगौ दि APSCनि आनजादनि नियमआ गोलाव सम लायो एबा लेंथि प्रसेस जायो। आसाम जातीय परिषदनि आफादगिरि लुरिनज्योति गगैआ सोंलु सोंनानै बुङो दि मा सोमोनांथाव जाहोननि थाखाय आनजादनि 2 दाननि सिगां आनजादनि नियमखौ सोलायनाय जायो। बाथियाव लामानि गिख्रंथाव जाब्रबथाय। सा 18 नि जिउ खहा आरो सा 30 जोखोम। गंसे बास आरो कन्टेनार लाबोग्रा ट्राकजों सौग्रावलायनायाव लामानि बे गिख्रंथाव जाब्रबथाया उत्तर प्रदेशनि उन्नाव जायो। बे जाब्रबथाय जानायनि जायगायावनो सा 18 पेसेन्जारनि जिउ खहा जायो आरो मिथिनो मोननाय बायदि गोब्राबै सा 30 पेसेन्जाराबो जोखोम जायो। दथियाव भारतनि मोन 7 रायजोआव उफ्रा बिसायख'थि। दिनै भारत हादरनि मोन 7 रायजोआव उफ्रा बिसायख'थि जागासिनो दं। बे बिसायख'थिया फुंनि 7 रिंगानिफ्राय जागायो। बे बिसायख'थिनि भट सोनाया बेलासिनि 6 रिंगासिम जागोन। बिहारनि रुप'ली समस्तियाव मोन 1 मासियाव, सोनाब बेंगलनि रायगन्ज, रानाघाट, खोला बागदा, मानिकतलायाव मोन 4 मासियाव, उत्तराखन्डआव मोन 2 मासियाव, मध्य प्रदेशनि अमरवाड़ायाव मोन 1 मासियाव, पान्जाबनि सोनाब जलन्दराव मोन 1 मासियाव, तामिलनाडुनि बिक्राबन्दियाव मोन 1 मासियाव आरो हिमाचलाव मोन 3 मासियाव बे उफ्रा बिसायख'थिया जागासिनो आरो बे उफ्रा बिसायख'थिनि फिथाइया एबा रिजाल्टआ जुलाइ दाननि 13 खालाराव मोननो हागोन। स्निथियाव बिहारनि देहा फालांगि खुलियाव आसामनि हिनजावसाखौ बोखांनो हादों।
मिथिनो मोननाय बायदिब्ला खामानि मावनो दिल्लीसिम थांनो होननानै थरन नोगोरनि सासे लाइमोना आइजो आरो सासे सिख्लाया पल्टन बाजारनि रेल स्टेशनसिम थांदोंमोन। बे रेल स्टेशनावनो सिकन्दर आली आरो इद्रिस आलीखौ लोगो मोनदोंमोन। बिसोरो सिकन्दर आली, इद्रिस आली आरो बिथांनि हिन्जाव बाबलिया सानैखौबो मदद खालामगोन होनना खायरुननिसानि हेफाजाबाव बासजों सिलिगुरिसिम लांदोंमोन। बिसोरखौ मदद होगोन होननानै लांनानै बिहाराव बिसोरखौ 1,10,000 रां लानानै सासे मानसिनो गथायना होयो। फानखांनायनि उनावनो बे फालांगिरिजों लोगोसे थानाय तनवीर आलमआ बे लाइमोन हिन्जावसानि बिदानाव बिसोरखौ लांफैफिननो थाखाय 30,000 रां दाबि खालामदोंमोन। नाथाय गुवाहाटी बाङागरनि पुलिस बिफाना बे देहा फालांगि खुलियाव फानजानाय हिन्जावसाफोरखौ बोखांनो हादों आरो बे जाथायजों लोब्बा थानाय 4 दायनिगिरिफोरखौबो हमनो हादों। बे दायनिगिरिफोरानो जाबाय 27 बोसोर बैसोनि इद्रिस आली, 48 बोसोर बैसोनि सिकन्दर आली, 35 बोसोर बैसोनि तनवीर आलम आरो 30 बोसोर बैसोनि खायरुननिसा। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।